गोजोननाय मोनदों गामिफोरखौ स्रां स्रां बेनिफ्राय लामा सामानि सामाया एसे खस्थ' दं दैज्लांफ्राव खस्थ' बहुत सिबायफ्रा सरकारनि जेबो आसनि मोनाखै स' रायजोफोर गासैखौबो खुलुमबाय दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोनाबो ओइथिं बेक साइडथिं नुदों ना हाजो मोनसे नुदों बे हाजो बारनानै थांनानै दिनै रायजोफोर मिथिबायना बे हाजो बारनानै जोंनि बर' गामि गोबां हाजार बर'फोर न'खरफोर दङ बै हाजो बारनानै बिथिं थांगोन आङो दिनैहाय नोंथांमोन देखायलांगोन बिथांमोनाबो थांगोन ओरै हाजो बारनानै मा थांनो नागिरदों नोंथांमोना खालाकटां अके रायजोफोर जोङो दायो थांगासिनो दं नैबे बेक साइडआव नुनाया जोंनि गामि समायना रमायना नैबे गय बारि समायना रमायना नैबेथिं साहा बागान बे जोंनि गामि थाबाय हाजो जिङावहाय बेनिफ्राय ओरै बे हाजोनि ओरै सोनाबहा जिं पुरा बर' गामि गोजाजोब रायजोफोर नैबे स्क्रिनाव आं भिडिअ मोनसे होदों नैबे हाजोनि जिं पुरा बर' गामि गोजा माखासे समावहाय माखासे बिटिसिनि लिडारफोरखौहाय जोङो बुंनाय खोनादोंमोन ससियेल मिडियायाव सनितपुरावलाय माहा बर' दङ सनितपुराव एसेबां बर' गैया होननानै जोङो बाथ्राफोर बुंबोनाय खोनादों नायनानै ला रायजोफोर बे हाजो जिं पुरा बिथिं मास बाद नांनायहालागै बर'फोर दङ पुरा लागालागि मिथिबायना रायजोफोर लासैनो बिथिंबो थांनानै भिडिअ बानायहैगोन आङो दिनै आङो नैबे हाजो बारनानै ओरै साहा अरुणाचल बर्डार भालुकपुं होननानै बुङो रायजोफोर बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा माबायदि हालोदाव रायजो जानानै दङ बेखौ नोंथांमोन देखायनो थांगासिनो बिथांमोनाथ' इलेक्ट्रिसिटिबो गैबावानो जोंनिथिं कारेन्ट फैबाय कारेन्ट जाबाय जोंथिं प्राय 2 बोसोर जासिगोन रायजोफोर अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो रायजोफोरा आङो दायो ओरै हाजोखौ बारबोबाय आङो थब्लंनो मथा मथि 30 किल'मिटारसो गोजानाव फैबाय आङो दायो 30 किल'मिटारसो गारि सालायनानै फैबाय दायो फाइनालि आङो बर' गामि मोनफैबाय रायजोफोर बेथ' हाइरड ओरैबायदि साफा मोजां नेशनेल हाइवे टावां रड रायजोफोर अरुणाचल रड आं इयाव दङ दायो नै नोंथांमोना नायना लानो हागोन रायजोफोर नैफोर साफा बर' रायजो राजा बर' गामि गोजा आरोना ओरैबायदि समायना बिउटिफुल जायगायाबो नै बहुत साफा ना रायजोफोर ओरैबायदि नेशनेल माबा नेचारा मिथिंगाया ओरैबायदि साफा बे जायगायावहाय नैबिथिं हाजो जिं पुरा ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो गेजेराव आरोना रायजोफोर बे बर' रायजो बर' गामिफोराहाय ओरैबो हाजो गेजेराव दं आरोना अरुणाचल बर्डार गोलैबाय ओरैहाय खिन्थु हाइरडआथ' ओरैबायदि साफा खिन्थु हाइरडनिफ्राय गामियाव हाबनाय लामाफोराहाय मोजां नङा आरोना रायजोफोर नोंथांमोना नायना लानो हागोन नोंथांमोन देखायगासिनो आङो दायो हाइरडनिफ्राय माबायाव गामियावहाय हाबबाय रायजोफोर मिथिबायना हाइवेनिफ्राय मेन रडनिफ्राय गामिथिं थांनाय लामायाव हाबबाय ओरैबायदि हाद्रि नै ससे थांनानैथ' ओरैबायदि गारिखौनो सालायथावा बायदिसो रायजोफोर आङो दायो नैबे 12 माइल होननानै बुङो भालुकपुं एरिया रैसुमै जुलि होननाय गामियाव आं दंफैयो आरोना बिथांमोनहा 25 बोसोर जालांबाय रायजोफोर मिथिबायना 25 इयार्स जालांबाय सिलभार जुबलि सेलेब्रेसन बिथांमोनहाय दायो खालामगासिनो दङ दिनैहाय बे प्रग्रामावनो आं फैदोंमोन दा बिथांमोनाव 25 बोसोर जालांबाय 25 इयार्स जालांबाय ओमफ्राय गामिनि हाल साल नोंथांमोननो आङो देखायबोबाय लामा आरो दाबो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैनो हाइरडनिफ्राय 6 किल'मिटारसो गोजान जायो बिसोरनि गामियाहाय ओरै मेन 12 माइल सकनिफ्राय 6 किल'मिटार भितराव हाबबोनांगौ नैबे नोंथांमोना बेक साइडआव हाजो नुदोंना बियो दा खोलासो जाबाय दानाबा जोंनि गामिनिफ्रायबा साहा जायो नैबे हाजोआव उनथि नुहुरनाया बिनिफ्राय बिसोरनि गामिनिफ्रायबा खोलाहा जायो आरोखि नैबे हाजोखौ जुदि ओरै खोलाहा बारलाङोब्ला जोंनि गामि मोनहैबाय आरोखि रायजोफोर मिथिबायना बिथांमोननि जायगायाबो गोबां गिदिर एरिया बहुत गिदिर 12 माइल भालुकपुं होनना बुङोना अरुणाचल बर्डार बेनिफ्राय 25 बोसोर जालायबाबो बिथांमोननि गामियाव हाबनाय लामा सामाफोरा एसेबां डेभेलप नङा रायजोफोर नोंथांमोना नुबोबाय खोब माने एसे गाज्रि बेनिफ्राय दासिमबो बिथांमोना इलेक्ट्रिसिटि मोनाखै कारेन्ट सारेन्ट गैया खोमसिनि गेजेरावनो दं बिथांमोनाबो रायजो जागासिनो दङ दुखु दाहानि गेजेरावहाय दङ बिदिनो दङ रायजोफोर गोबां बर' गामिफोर दङ जोंनि सनितपुर एरियायावहाय आनडेभेलप लामा सामाखौ लानानै न'खरखौ लानानै एरियाफोरखौ लानानै बेनिफ्राय ओरैजाय अदालगुरि आरो बिथिं बिटिसिनि मानसिफोराहाय बिटिआरनि मानसिफोरा हा गोदान होनना बुङो दे बिथिंखौ रायजोफोर एसे साइजखौ नायनानैथ' एसे हा गोदान बायदिखौ नुयो कारेन्ट सारेन्ट गैया नालाय बेनिखाय हा गोदान नंला 25 बोसोर जालायबाय बिथांमोना सिलभार जुबलि सेलेब्रेसन खालामलायबाय रायजोफोर बोरैहाय हा गोदान होनबावनांगौ हा गोदान नंला गथिखे बोराय जाबाय खिन्थु सरखारनिफ्राय बारा सुबिदाखौ मोनाखै बिथांमोनाबो एसे
माने आनडेभेलपआवनो दङ लामा सामाफोराहाय खिन्थु हाफोराबो ओरैबायदि मोजां ना माइ दुब्लिफोरा माइफोरा ओरैबायदि जादों बिथांमोननिया गामिया 22 घर दङ रायजोफोर बिदिनो फिसा गामि आरो सेलिब्रेसन खालामो बिथांमोना हाफोरा खिन्थु बिराद गुवार गुवार बिसोरनिया नै बिराद गोरान खेथिबो जायो नै साहा बागान दङ बिथिंजाय साहा बागान बेनिफ्राय माइ फोथारा ओइ गाहायथिंसो थाबाय ओइथिंजाय ओमफ्राय ओरैबो हाजो थाबाय ओरैबो हाजो थाबाय माने गेजेराव साराय बायदि आरोखि बिसोरनिया जायगाया बिदिनोसै आंथिं उनथिं आमाय सासे दङ मा खालामनो जायगा नायदों आमाय बिसोरनि गामियाव हायनानै बोरै मोनखो गोजोननाय मोनदों गामिफोरखौ स्रां स्रां बेनिफ्राय लामा सामानि लामा सामाया एसे खस्थ' दं दैज्लांफ्राव खस्थ' बहुत सिबायफ्रा सरकारनि जेबो आसनि मोनाखै बेनिफ्राय बिथिं कारेन्ट गिदिर लांनो हादों अरुणाचलाव लांदों बेखौ कारेन्टखौ खिन्थु गामि ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै आरोखि माने बिथिंजाय फालुफुं रडआ फैगोन होननानै एसे खबर मोनदों बे हिसाबैबा लासैनो मोजां जानायनि चान्स दंसै लामाफ्रा बिटिआरआव हाबगोन ना हाबा बायदि बिटिआरआवथ' हाबगोन लिस्टआव जखाबाय दा माबायाव गभर्नरजों एप्रुभलसो खालामजायाखै नङा होमबा दा गभर्नरा फोसावबासो जागोन बर्तमान 12 माइलाथ' बिटिआरआव हाबबाय बे हिसाबैबाथ' आरो बिसोरबो नेरा नेप्रा थांसिगोन थिख हरनाय बायदि आसा गैया रायजोफोर आसा गैया माने हाबगोन हाबनाया लासैनो हाबगोनावनो दङ जोंबो दंनायालाय दा बुंनोथ' हायाना बिथांमोननि बारि बागानफोरखौ एसे देखायबाय नोंथांमोननो नैजियावनो जादों नै जुबुलि माबा पेन्डेला प्रग्रामा बेयावनो जाबाय थादों बर्तमान गयबारि आबारिया बर्तमान थिगानो नै गय बारिफोरा ग्रोम ग्रोम लामाया बिदिनो थाबाय आरोना लामाया बिदि गयफोरा बिराद बरिया जादोंथ' नै गयफोरा मोजां जादों खिन्थु कारेन्ट गैया रायजोफोर मिथिबायना कारेन्ट गैया मोनसे दुखुनांथाव बाथ्राया दासिमबो इलेक्ट्रिसिटि गैया बिथांमोननि प्रग्रामखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो जायफोरा गोसो गुदुं नायलांबानो जाबाय प्रग्रामखौ एसे देखायना होनोसै नङा होमबा आमाय
रायजोफोर जोङो दायो न' फारसे थांफिनसिगोन मोनाबायबो 30 किल'मिटार गोजान थांनांगौ ना बहुत गोजान दायो नै बिथिं बर' गामिफोर जों आं नोंथांमोननो देखायबाय लामायाथ' ओरैबायदि साफा ना लामाखौ दा बुंसै बे माबाया हाइ र'डाहाय खिन्थु गामियाव हाबनाय लामाफोरा साफा नङा दे मिथिबायना गामियाव हाबनाय लामाफोरा लेथ्रा अरुणाचल टावां नेशनेल हाइवे बे टावां सहैयो लामायाहाय बेनिफ्राय हाइवे नालाय मोजां जाखागोन लामाफ्रा खिन्थु बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लामाया दासिमबो बिराद गाज्रि रायजोफोर मिथिबायना बिराद गाज्रि दा बुंसै आरो दा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला आंजों लोगोसे फंबाय सासे दङ दिनैसो गोबावनि उनाव सिगाङाव आंनि ब्लगाव नुबाय थायोमोन रायजोफोर बिथांखौबो आंनि फंबायानो बिथाङाबो असे फंबायानो आंनि एसे माबायाव दंहैयो बिथाङा दुस्ट जारलासो बेनिफ्राय सनितपुरनि बर'फोरा माहा माहा दङ एसे देखायबाय नोंथांमोननो बेनिफ्राय मा होननानै बुङोमोनलाय